दिनै रंजालि बैसागु फालिथाय जे फोरबो बेयो नाम्बार दख्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बेयो साननैनि जे हाबाफारि बेयो दिनै गेवलां मेल दङमोन। जोबोद गाजा गोमजायै बेयो जादों। एसे सुबुंनि अनजिमाया खमबाबो बेयाव रंजानाया जोबोद खम जायाखै। दा बेनि थाखाय नाम्बार दख्रा दुलाराय बर' फरायसा आफादा रायजो राजाखौ लानानै जे रंजालि बैसागु खुंनाय बे खुंनाया दिनै फैयै फैयै 27थि बोसोराव आगान होफैबाय आरो थांनाय 20 बोसोर बेवहाय जोबोद दुखु खस्थ'नि गेजेरजों बेखौ खुंबोबाय थादों आरो देग्लायबो बियो खुंजादों। दा बे हिसाबै आं साबायखर बावगोन नाम्बार दख्रा दुलाराय बर' फरायसा आफादखौ। आरो जों नायदों नैबे ओनसोलाव बर'जों लोगोसे राभा, बेयाव गुरखा, आदिबासि आरो खाथियावनो नागा हाजोआ दं हिसाबै नागा बेयाव जनगोष्ठीनि मानसिफ्राबो बेयाव रायजो जायो। दा थेवबो बेयाव माने जों नायदों रंजालि बैसागु फालिनायाव मानसिनि जे मोनसे उत्साह, मानसिनि जे रंजानाय बे खुनु खम जायाखै। दा बेनि थाखाय जों बेजोंनो मिजिंथिनो हायो रंजालि बैसागु फालिनायनि नैबे खाबुजोंनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे ओनसोलाव रायजो जानाय मोनफ्रोमबो हारि माहारिफोरखौ दिनै बिथांमोना खौसेयै लांनानै बिथांमोनजों माखासे बाथ्रा बिथांमोना फोरमायनायनि खाबु बेखौ लादों। आरो बे हाबाफारिजोंनो फुंनि समाव जे मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजादाव जाय फरायसाफ्रा मोजाङै उथ्रिसार जानो हाबाय बिथांमोनखौ मान बावनायनि मोनसे हाबाफारिमोन। दा जोंनि गलाघाट जिल्लायाव नाम्बार ओनसोलावनो माने सुबुं धोन दानायनि बेलायाव बिथांमोना अरायबो माने सिगां मासि लागासिनो दङ। बिथांमोना मेट्रिकआनो जा बा हायार सेकेन्डारियानो जा बेयावथ' मोजां खालामखायोनो। बिनि अनगायैबो गुबुन गुबुन बिथिङाव बेयाव डाक्टारबो, इन्जिनियारबो, उकिलनिफ्राय लानानै बा गेलेनायावबो नैबे ओनसोला जोबोद मोजां। दा बेनि थाखायनो सुबुं धोन दानायनि बेलायाव नैबे ओनसोला जोबोद मोजां मोनसे मासि आवग्रिबाय थादों। आं आसा थिदों दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे ओनसोलाव रायजो जानाय मोनफ्रोमबो जाथि हारि माहारिफोरखौ लाफानानै बेयाव सोलोंथाइनि जि मोनसे थासारि बे थासारिखौ बेयाव गायसननायाव बेयाव हयथ' बिथांमोना साक्सेस जादों बा जाफुंसार जादों बेखौ बुंनांगोन। आरो बेजोंनो लोगोसे नैबे ओनसोलाव जिहेथु नैबे आसाम नागालेण्ड बर्डार सिमनायाव दं हिसाबै नैबे ओनसोलाव बयजोंबो खौसेथिखौ लानानै बेयाव जेरैबायदि जोङो दिनै बुंनांगोन बेवहाय माने असमियाव बुंब्ला जों जेखुनुखि प्रहरी होननानै बे प्रहरीनि जे बिबान बे बिबानखौ रुजुनबाय थानो हादों। मानोना होनोबा बेयाव बर'जों लोगोसे राभा थायो, राभाजों लोगोसे बेयाव जोंहा आदिबासि दङ, गुरखा दङ आरो नागा मानसि दङ। दा बिथांमोननि गेजेराव जे मोनसे भातृत्वबोध आरो मोनसे समन्वय आरो बिथांमोननि गेजेराव जि मोनसे खौसेथि, जि मोनसे गोलाव समनि जि मोनसे एनाजरि बेखौ हमथाना लाखिनाया बे एसेबां गोरलै बाथ्रा नङा। नाथाय बेखौ दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर'नि माहारियारि आफादफोर आरो गुबुन गुबुन नैबे हारिनि माहारियारि आफाद जयै बेखौ मेनटेन खालामनायाव बा बेखौ हमथाना लाखिनायाव जोबोद बेयाव गोहोम होनो हादों। आरो बेजोंनो जोङो दिनै मोजां मोनसे गासैबो बिथिङावबो मोजां मोनसे फिथाइखौ मोननो हादों। दा बे थासारिखौ जोङो दिनै गनायनांगोन। दा बेखायनो आङो दिनै नाम्बार दख्रा दुलाराय बर' फरायसा आफादखौ साबायखर बावदों जे बिथांमोना बोसोरफ्रोमबो नैबे रंजालि बैसागु खुंनायनि गेजेरजों नैबे ओनसोलाव रायजो जानाय बर' रायजो राजाखौ गावनि जि मावनांगौ बिबान बे बिबानखौ खेबसेबाबो गोसोखांहोनो हादों। आरो बेखौ जोंनि हारिमुखौ फोथांना लाखिनायनि बेलायावबो बियो मैखोम मोनसे बाहागो नैबे रंजालि बैसागु फोरबो फालिनाया। जों बेखौनो नुबाय थादों।